लोगोफोर जिनिस लायै लायै जोंहा जि मेंनानै नै दासो खाजि रानफैबाय अमाखौ रानग्रोबाय गावदां बारदों नै आब'ना नोंना सादा सादासो बारदों हेल' सानाफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे दिनैनि दिनाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनोसैलाय गोदान बोसोरखौ बरायनोसैलाय नै जोङो अफाय थाङो नोंसोरनो एसेबाबो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादोल' मादैया गोजाम बोसोरावथ' जोंनि जायगायाव मा जायो बेखौ आं एसे फोरमायलांनोसै बयबो मिथिखागौने इन्टारनेसनेल प्रग्राम नायलांबाय थादो नै दानिया अफाय थाङो जोङो फोरमायलांबाय थानोसै नै जा ओंखारबाय बावखुंग्रि हाजोआवहाय एसे नै बेलाय बे मादै बे बाजै बै बिखुनजो बोरो बिबैया मोखाङाव थाबाय बेहा गानथ'वाखै इउनिफर्म दाहायसो गानगोन बावखुंग्रि हाजोआवहाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनोसै नालाय लोगोफोर बेहाय बयबो एसेबाबो इन्जय खालामहैनोसै ना नोंसोरनो रिल देखायनाय माबा देखायनाय जानाय लोंनाय नै संनानै लाखाजोब्बाय दा मा संनानै लादों मादै मोनसो संदों नै दामग्रा दाखालिनि आं गोदान लाबोनाया बेखौ दामहैनोसै थांनोसै जोङो मिथिखागौनो बयबो जोंनि एरिया बा गुबुन एरियानि मानसिफ्रा मिथिखागौनो बावखुंग्रियाव मा प्रग्राम जायो जोंनि गोजाम बोसोरखौ बिदाय हरनायाव इन्टारनेसनेल प्रग्राम दिनैनो जों थांखानोसै गाबोननि दिनाव संक्रान्तिनि दिनाव जों हाबनो हायाबो जानो हागौ पास दंबाबो एसे सिङाव हाबहैनांगौ दिगदार जायो ओंखायनो जों थांखानोसै दिनैनो जोङो देखायहरखानोसै नोंसोरनो मा दं मा गैया नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ लोगोफोर माथो दिनैनो मानसिफ्रा बिराद खस्थ' जाखाबाय मादै गारि पास लायासै उनावसो वाट्सआपआव नुलायनानैसो हाखौनो जोंहा न'नि गारिनि कार पास दंखायो नालाय दा हौवाया फैगोन नालाय बेनो गारबोबाय नालाय हगारनो नागिरथारा मानसिफ्रा मेरलाथारना दिनैबो कार पास गैयाबाथाय बिराद दिगदार जासिगोन लोगोफोर बयबो रायजोफोर दे गथ' गथाय लानानै बिराद खस्थ' मोनसिगोन नोंसोर बयबो थाबायबोनांगौआ दिनैबो गामा खालिबा संक्रान्ति सैद'आवल' कार पास नांगौमोन देग्लाय नै लानो नांखाबाय जों खुगा खुनुरुखुमसो सोबाय वाट्सआपआव बिहरनानै रायलाय मोननै मोनथाम गेट बेग लानायखाय मोसाहैनोसै होननानैसो थगायबाय जों मोनफैबाय पेन्देल लानायनिफ्रायनो नै आं दाहाय मोजाङै खोन्थाबाय थानोसै मानसिफ्रा दासो फैहांगासिनो दङ मोनफैजेनबाय नै रायजोफोर जोङो बावखुंग्रियाव दाना बावखुंग्रि बिमानि माबाखौ देखायहरनोसै आं नोंसोरनो बेरायजोब्बाय नोंसोर देखायनोसै लोगोफोर बिमाया नैबेनो बावखुंग्रिया सिगाङावनो गायसननानै दोनदों बिमानि जायगाखौ माखौ बेनो दे लोगोफोर बावखुंग्रिनि सेन्देल खुनांगौ ना सेन्देलखौ खुनो थिनदों दे खुगोन दे बिमानि नालाय एसेबाबो सनमान होनांगौ जाहैबाय फंबाय नार्जारि फंबाय बाक्सानि सिमलानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि हांख्रायनायाव बिथाङा बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो नुजाफैनो हानाय फंबाय लाइथुन नार्जारि जोङो सफैनानै गिबियावनो जों इसोरखौ एसेबाबो सिबिनानै लाग्रोनोसै दे लोगोफोर इसोरखौ सिबिखांनायनि उनावसो मा खालामनांगौ खालामबाय थानोसै नायलांबाय थादो मन्दिराव नै लोगोफोर नैबेनो हाबग्रोनोसै खुलुमनोसै आफा शिबनि गायसननाय बावखुंग्रि बाथौ मन्दिर गायसननाय मन्दिराव खुलुमना लाग्रोनोसै नै बेजोंनो गाखोलाङो लोगोफोर मालाय थांबाय नै दा आं एसे मानसि खमाव खेबहरनाय जादों गाबोन बेजोंनो जायगा थोलायै जागोन बिराद मानसि दाबो मानसि थेवबाबो गाबोनाव एभेलेबेल जायगा थोलायथारै जागोन
मन्दिरनि बिमा गुरु बैनो आसनाव खुलुमग्राया। नैबे जाहैबाय आफा गंगाबुलिखौनो होननाय सक्तिगिरि स्थान बे रायजोफोर आफाखौ गाबखांबाय दिखांबाय जोङो दा। दाना आफा शिबनि स्थानाव हाबहैनोसै। दानिया नों आफा मन्दिराव थानाय बिमायानो बेनो। दाना फुजाखौ होखांबाय जोङो थांनोसै फोथा लानोसै ओंखारलांफिननोसै। एसे देखायहरबाय आं बिमाखौ आफा भलेनाथनि स्थान बे बजरंगबलिनि। दाना फुजाया जोब्बाय जोङो थांनोसै। बेहाय मादैमोनहा थाबोदों बिस्रा मैया दाखालि फैनायाव होखादोंनो। दाना मा खालामनांगौ जानाय लोंनाय मा खालामनांगौ जोङो जायगायाव जिरायहैनोसै। मानसिफ्रा नै दासो ज' फैसोगारथारदों लोगोफोर। गाबोनथ' जायगायानो थोनाय नङा लोमसावजोबगोन बे जायगाया। नै लोगोफोर जिनिस लायै जोंहा जि मेंनानै नै दासो खाजि रानफैबाय। अमाखौ रानग्रोबाय। नै मा लाबोदों आं देखायहरनोसै। नै मैथाजों नाजों, मैथा ना बे? मैथाजों नाजों अनलाजों दाउजों दे लोगोफोर। नै अनलाजों दाउजों अमाखौथ' रानखांबाय। नै ओंखामबो लाबोदों। ओरैबो दं बैथिंबो दं मेरला नाय प्रग्रामा ओरैजाय लोगोफोर। दे जादो मादै। जादैया नै औवा माबायावसो दंफां मुरायाव जिरायबाय बेस्रा हायैनि। जों साब्रैल'थो दे दा आंनि गथ'फोर फैयोना मायो। नै जोंहा साम'बो मोनजाबावबाय नै मालायनियाव बिहरनानै। नुवाखै जोंना मादैया मालाय स्टाइलिस देगाव गोसोम गानबावदो दे मादै। लोङाबाबो ओरैनो इन्जय खालामबाय जोङो। ओरैबो नै रायजो राजाफोर बुहुद दासो लोब फैगासिनो दङ। पेन्देला बैथिंजायनो बैलाय पेन्देला जि गिदिर बानायखादों। दा ओरै खेबलांबाय थानोसै आङो। मानसिफ्रा होंगो दोंगो जाथारबाय लोगोफोर। फांसनाव फैबाय नै जोंहा। बावखुंग्रि हाजोआव फैनायाव उखिल मेदामखौबो लोगो मोनबाय। बेहा नोंनि ना? औ फिसाजो नै हासबेन्ड ओरै बेरायखांजोब्बाय। ए औ दे बाब जोंना हिर'इना ना? नै जोंना बिनानावखौ दिनैसो नुथारबाय आं। बोरो बेवायालाय? बेवाया माथो मालाय एक्टर बादि जासिनथारदोंना?
एखे नायजायासैना आंजों आयंजों नायो एखे बावाखै नोंसोरसो आंखौ बावदों थ' मा जालाबायखां नुबाय हारसिङै थाहैनानै मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों हारसिङै माथोहाय गोदाव सोराव थाहैलाबायनाय ना फिसाजोआ बिफाजोंसो फैगोन लाबोआखै जोंहा दहायनो फैदों फुजा होबाय बोरा जायखे आयो आलदा जाजोबथारबायना एसे सोमबायना गेलेनायालाय ओमफ्राय खबर सबर मोजां ओरैनो फाइन आंहाथ' बिदिनोसै ना बेवहाय माथो बावला लाइफआव इन्जय खालामाबा एक्ट्रिस जानानै नोंसो हाबावला माथो ना नङाहाय नोंसोरजोंलाय सोर हानो ना नोंसोरजोंलाय सोर हानो ना बिराद मोजां मोनबावबाय आंहा नायसनाखैमोन नोंसोर खोन्थादों दाना मादैया नायसनबावलासोमोन आङो आं गाइखेरखौ लोंखायाना आं गाइखेरखौ लोंखालाना बैनिफ्रायनो गिदिरखौ लांखायाना ओरैनो मोजां ना बेवाय खबर सबर हेल्दि जादोंबाल ना बेवायाबो गब्ल'दों नै जोंहा बिनानाव जेउति रानि आंनि नानिखौ लोगो मोननानै गोदो जोंहा मावजाबलायनाय दिनैसो लोगो मोनबाय ना सना माइना दङ बहुद मोजाङै दं माथो दिनैसो नुलायबाय गोदो नालि बुलि ना थोरसि मोनसेयाव ओंखाम जाजाबलायग्रा गोदो नै बावखुंग्रियाव लोगो मोनबाय गावदां बारदों नै आब'ना नोंना सादासो बारदों जिब'ना गावलां गावथांजान मालाय जोंग्राजों मिलायबावनाय ना जौस्राङाव फैनानै गावनि मेथाइ गोदै मिलौदो देंखोखौ दे होमबालाय जों दोन थांसै दे जाथों खुलुमलायबावनाय नै जोंना हांनाय दाउ हांनायनि लोगोफोर बावखुंग्रि फेस्टिभेलाव गाबोनसो होंगो दोंगो जागोन भाई बाथाबारि ना मा दाउदै बाथाबारि पार्टिया बे मानथेन दखो सोर बे आंनि गोदो कलेजनि पार्टनार जिएसमेन बिथाङा लोगो मोनबाय फिसाजोना दे बेरायदो बोरायालाय बेहाय खेला दुलानि दै इन्डिजिनियास गेम्स आवार प्राइड दुरुं बोनाय नै ओमफ्राय मा गेलेगासिनो दं मा बे गिला ना गिला गेलेदों नै बैथिं फांसन जागासिनो दङ हाजो जायगाजों बावखुंग्रि जायगाया बेसेबां नायनो समायना बे बेलाय दुरुं बोनाय बोरायनाय खेला जादों लोगोफोर समान दाबो जोंहा सनालियालाय आमायबो फैगासिनो दङ ओमफ्राय बै दङ लोगोफोर बे मादै सनालिया बेरायगासिनो दं बिसोरो दे होमबालाय हांदो दे
फिसाफ्रा आं बेरायगौमानि सफैनानै ओंखाम जाफैबाय आयै नैबे नै जोंनि बागान हाग्रानि हिन्जावा बेस्रानै बियो राभा हिन्जावसो बेनो मालाय दख'ना गानबावबाय बर' बायदि ए फिसाला अन्थाव बाथाव नै गथ'फ्रा मा ओंख्रि मोनजाखो मामे अनला दाउ ओमफ्राय मा मोनजाखो रेसम अमा ओमफ्राय मादैया साम' सोबदो दे एसे बेरायनानै फैनानै ना गोथाव जादोंना साम'आ बरिया जादो खा ओंखाम नांला फाथ' मामा ओंखाम नांला लाखांबाय ओंखाम लाखांबाय जानाय लोंनाय बेस्थ' जोबथारनै बयबो रायजोफोर हटेल फैफिनलायबाय जोङो दसे आरो फांसनाव गथ'फोरखौ देखायनो फैफिनलायबाय लोगोफोर जोंनि जानांगौ मा जिनिसखौ जाखांनानै जोंहा बेरायखांबाय माबाय थांसै नै दा गासिबो एबारना थांसै बिथांनि खननाय आरो दामनायजोंनो जों दिनैनि हाबाफारिखौ एसेयाव फोजोबबाय बिथाङा दिल्लीनिफ्राय फैदों आलासिया लेसराम स्वर्गियारि बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि जे देंखो आरो सिफुंनि जे दामनाय बेखौ जोङो दिन्थिफैयो बिथांखौ जोंनि बान्जाय आफादनिफ्राय मोनाबाय जाबाय लोंबाय दासो नै सोरबा प्रग्रामाबो जोबखासिगोन मोनाजासे दोनखाया गाबोनथ' जायगायानो मोननाय नङा बिदि बिहिराव फैग्रा नालाय ओमफ्राय जेनेबा मानसि जादोंबाबो एसे माबा मोनबावलायोना मानसिखौ खमि दाबो नै फैग्राफ्रा फैगासिनो दंबावो जों थाबायगोरबायसो लोगोफोर दहाय फिरफिलि फैदोंमोन आंनि हासबेन्डआ गथ'फोरखौ दोनलांगोरबाय जों ससे थाबाय आवगायनानै थाहैनोसै अबे मनालिसा कपाला दंबा जेरैबो भाइरेल जायोना थांनोसै दे लोगोफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन